Hello everybody, खुलुमबाय आरो बरायबाय गासिखौबो दिनै बे गोदान भिडिअ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आरो गासिखौबो मोजाङै दं होनना आसा खालामना दिनै बे भिडिअखौ जागायनोसै। आं दा रुमावसो दं। रुम माने मा रुम? न'नि रुम नङा, आं माने गुवाहाटीनि जा रेन्ट रुम बा भारा रुम बेयाव दंफैयो। माने बेयाव दंफैयो। रुमा जोबोर फिसा, थानो माने फिसाद्राय आरो संनो खावनो एसे संनाय खावनायजों जाबजोब माने फिसाद्राय जायो। ओरैनो उन्दुनायल'बाथ' ग्रोब जागौमोन। दा संनाय खावनाय दं आरो टेबोल फरायनो लागा टेबोल बेफोरबायदि थानायनि थाखाय एसे फिसा मोनो। अब्लाबो बाथरुमा एसे एक्सट्राखै दङ, माबासेयावनो दं रुमसेयावनो, ओमफ्राय बिनि थाखायनो एसे मोजांमोन। अब्लाबो रुमा फिसासिन आगोलनिसाय, माने फिसा, जोबोद फिसा। आङो उनाव सोलायफिनखागोन फिननाया, मानोना बेयाव गुवाहाटीयाव थानानैनो रुम नागिरबाथाय मोजांसिन जायो। मानोना नोङो न'निफ्राय फैनानै रुम नागिरबाथाय नोंहा सानसेयाव मोनगोन ना मोना गेरेन्टि गैया आरो थांलाय फैलाय खस्थ' जायोना। दा जुदि नोङो थाफैखाबाथाय नोंहा रुम नागिरनो मोजांसिन जायो। बेनि थाखायनो आं बेयाव थाफैबाय मोनथ'नायखाय। आरो रुम भाराया फिसाबाबो जोबोद दाम। बे रुम भाराया मान्थलि 4000, खिन्थु नोङो हावली बा रड, बरपेटा रड नङाबा बर्माफोराव मोजां मोजां रुम ग्रोब मिडियाम बा गेदेर गेदेर रुमफ्रानो खमखौनो मोनो। 2000 2000सोआवबो मोनो आरो बिदिनो खमखौनो मोनो आरोना। खिन्थु जोंनि बे माने जोंनि नङा दिखुन, माने बे गुवाहाटीयाव फिसायानो जा जोबोद दाम। नोङो 3000नि गाहायाव रुम मोननो थाङानो। आरो नोङो जेब्ला इमान खमनि रुम मोनगोन, 3000सोआव बा 4000सोआव मोनगोन, बेफोर रुमा जोबोद फिसा बा मोजां नङा। एसेबाबो डिफेक्ट थाखायो थारमाने। आरो नों जुदि एसे मोजां टाइल्सफोर थानायबाथ' नोंनो हेभि नांखागोन। आरो एपार्टमेन्टबाथ' नोंहा एसे नोङो साननै सानथाम थाखानांगोन, थानानै ओमफ्राय बुरजा पेमेन्ट होखानांगोन। जायखिजाया दा बेयाव थाथ'नोसै, दानसे दाननै थानानै आङो जुदि मोजांसिन रुम मोनबाथाय आरो इसे गेदेर मोनबाथाय सोलायगोन आं। न'खय आं मास्क दोनफैखादों, मास्क दरजानि मोखाङावनो डाइरेक्ट। बिसनाखौबो दाबो जाबाखै, कम्बलखौ आलाय सिलाय दं। नै लेपटपआ बेयावनो दं। आरो नै थालिरखौ मैया बायना लाफादोंमोन आं, जाजोबथ'वाखै। संनायनि सम, दा आङो संनो जागायनोसै। ओरैनोबाथ' आं न'आव 8था 8:30 ओंखाम जायो, नाथाय दिनै 8था 8:30 बारलायलांबाय, 9थायानो जाबाय। बेयाव इमान सानजौनाय बायदि मोनाखैमोन, नाथाय दा सानानो जाबाय। दा आङो संनायखौ जागायनोसै। लोंनाय दैनि जुगार, ओजानि टेबा मा जानायबा गवाखै, जायनि थाखाय आं नैखौ बाहायनांगौ जाबाय। ओजानिया गवाखैमोन। माइरं सुगासिनो, माइरं। नै जा खिरखिबो गैया, नै लाइटआ मोजाङै फैयो, खिन्थु खिरखि बा होथेग्रा गैया आरो सोरबा। आङो ओंखामखौ जानबाय, नाथाय आङो ओंखामजों लोगोसे दालिखौ संफानो हानाय नंला। मानोना बे मोनसेया मोजाङै जोंदों, नाथाय बे मोनसेया मोजाङै जङाखै। बोजा इदि अर नुजाफैयाखै, सिङावनो फुर जानानै सोदोबल' होयो, ओमफ्राय इदि अर जोङाखै। जायनि थाखाय आङो ओंखामजों लोगोसे दालिखौ माने लोगोसे संफानो हानाय नंला। होमबाथाय ओंखाम मोनजानाया गोबाव जासिगोन आंनिया। दालिखौ संलाय, ओंखामखौ संलाय, बेबायदि संबाय थाबा गोबाव जागोनथ' र'। आरो लोगोसे फाजाफोर संबाथ' बा बेदरफोर संबाथ' आरो मोननै आगोल आङो मोननैयाव संखायोमोन, नाथाय थाब जायोमोन। जायखिजाया दा आङो दालि आरो आलुफोरखौ लेमा दोननोसै, सामब्रामखौ। ओंखामाथ' मोनबायमोन, नाथाय दालि संनो लागायाव मोनसे प्रब्लेम जाना होबायना। मा प्रब्लेम मिथिगौना? आङो जानाय थावखौनो बायनो बावदों। मैया आं न'निफ्राय लाबोफानाय जायासै, ओमफ्राय आङो मोनहैबाथाय बायगोन होननानै सानदोंमोन, नाथाय मैयाथ' बायनो बावबाय। दहाय फुङावबो बिदि जादों मोनसे।
कलगेटखौ आङो बायनो सानदोंमोन नाथाय मैया बायनो बावनानै दहाय फुङाव ब्रास सुनो थाखाय कलगेटआनो गैया उनावसो आङो फुङावनो लाना फैबाय फुङावनो माने फुंब्रैयाव नङा 7:30सोआव बा 8टासोआव कलगेट आरो ब्रास लाना फैदो ओमफ्राय दा नै संनो लागायाव थर मोनबाय जानो थावनो गैया आरो आलुबोथ' गैयामोन गैनाया खिन्थु आलुखौ आङो न'निफ्राय आइया थाइनैसो खाना हरफादोंमोन बेखौनो आं होदोंमोन आरोना दा लायना फैनांसिगोन थाव गैयाबाथ' आरो दालिखौ बोरै संनो ना रुगोन जायखिजाया आं थाव लायना फैग्रोनोसै दा This is my room बेबो जारि थांग्रा लामा दं दालिखौ संनो जागायबाय आं ये देखो मोनसिगोनानो मोनखांबा जानोसै गुदुं गुदुं उनाव दसे रेस्ट लानानै बा जाखांनानै दसे जनानै थांनो हागौ एसे ओरैनो थाबायहैनो गुवाहाटीखै बेनि उनाव सोरनावबा रुम खालिफोर दं नामा बेफोरखौबो एसे नोजोर होलांसै थाबायना फाजिनो ओमफ्राय जुदि मोजां रुम मोनलाबायोब्लाथाय दानसे दाननै बा दानसेनि उनाव सालायफिननांगोन आरो मोनाबाथ' गैला जेबो नङा जायखिजाया बिदिसै आरो प्लेन आंनिया दा जानायनि सम ब्रेकफास्ट दालि आरो ओंखामल' जाथ्राखाय आङो दालि आरो ओंखामजों जागायसिगोन जानायखौ उनाव बेलेग बेलेग संनांसिगोन दालिया जोबोर गथा जाबाय एकदम दैया एसे खम जादों जायनि थाखाय गथा जाबाय आरो दालिया जानांसिगोन दा जेबो नङा एक्चुअली ना आङो ओंखाम जाखांनानै बे आङो फुङाव बानायनाय बा बे जिखिनि बानायदोंमोन आं ओंखाम जानायनि सिगां बेखिनिखौ आं इडिट खालामखांबाय इडिट खालामनानै एसे गोलाव जादों 7 मिनिट्ससो जादों भिडिअआ आरो बे 7 मिनिट्सआ गोलावफ्रामानो बेनि थाखायनो आङो नेक्स्ट बिनि उनाव आं जा भिडिअ बानायगोन बबेबा थांनाय जायोब्लाथाय जि भिडिअ बानायगोन बे भिडिअखौ आङो नेक्स्ट ब्लगाव होसिगोन ओमफ्राय बे मोनसे ब्लगखौ बा भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदों बे ससे ब्लगखौ आरो मोजां मोनोब्लाथाय जि खालामनो गोसो खालामदों आरो अब्ला बयनिसिमबो गोजोन्थों एन्ड गुड बाय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन आद्राखौ